देग्लाय 2020 इंराजि मायथाइनि जिथु रंजालि बैसागो बेनि दिनै आङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बयनोबो गाहाम हामलायनाय आरो गोदान बोसोरनि आङो गोजोननायखौ जासिहरबाय। आरो देग्लाय जों बयबो मिथिगौ जे गिलु बालु बे गिख्रंथावना कर'ना बेमारनि थाखायनो दिनै रंजानाय बाजानाय बायदिसिनाखौ सरकारा एसे हमथादों। आरो बे जेरावनाखि स्टेज बिहुफोर दङ, जौस्रां बिहु दङ, बैसागु दङ, बेफोराव जास्ट माने फिरफिलाखौ माने दैखांनानै गावनो फोजोबनो थाखाय खावलायनायबो जादों। रंजा बाजायाबो देग्लाय खमायसिगोन। थेवब्लाबो जोङो गोदोनिफ्राय सोलिबोनाय रंजालि बैसागु बर'नि हारा बेजें बोराय बेन्थु सेंग्रा सिख्ला दाहोना रुवाथि बे रंजानाय बोथोर रंजालि बैसागु फैनाय लोगो लोगो जोंनि गोसोआ बोथोर जायो। जोंनि गोसोआ बोथोर बावलि जानानै रंजाखाङो आरो गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय बयबो जावरिखाङो, जानजि खाफ्रायो। दा बे बोथोराव आथिखालनि थासारिखौ लानानैबाबो जोङो गावनि हारिनि बे रंजाथाव रंजालि बैसागुखौ जोङो बावगारनो हाया। बेनिखायनो जोङो बे देग्लायनि रंजालि बैसागुखौ गाव गावनि गामि एबा न'खर न'खर थेवबो गावनि जिथुनिखि गोदोनिफ्राय सोलिबोनाय जिथुनिखि आसार खान्थि फुजा फाथल बेफोरखौ जोङो सरासनस्रायै जोङो बे ससियेल डिस्टेन्सिंनि गेजेरजोंनो जोङो फालिनो नाजानांगोन। आरो जोङो बिदि फालिनानै जोङो जोंनि गोदोनिफ्राय सोलिबोनाय बे आसार खान्थिखौ रैखा खालामनांगोन आरो फुजा फाथलखौबो खालामनांगोन। बेनिखायनो आङो गासैनिबो बर' माने हारिजों लोगोसे गासैबो रायजो राजा नौनारिनो बे रंजालि बैसागु दिनाव आंनि गोसो गोरबोनि माने गोजोननायखौ जासिहरबाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। जाहाथे गोदान बोसोरनिफ्राय जों गोदान इसारा लानानै गोदान जोङो माने सिमां लानानै जों खामानियाव आवगायलांनो हायो। इयुन जोलैया जाहाथे माने गोदान इसाराजों खामानि मावलांनायनि खाबुखौ मोनो आरो बयबो जोङो सांग्रांथिनि गेजेरजों समाजखौ दावगाहोनो जोङो साखाफारा जानो हायो। बेखौनो आङो फिन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ आरो गोजोननायखौ गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय।